उन्दै समनिफ्रायनो नों दिनैसिमहालागै खस्थ' खालामगासिनो दं। मानो नों उन्दै समनिफ्रायनो दिनैसिमहालागै खस्थ' खालामगासिनो दं? नों गावनाव माब्लाबा सोंनानै नायदोंना? मानो? बे सोंथिखौ नों गावनाव माब्लाबा सोंना नायदोंना? दिनै नों गावनाव सोंना नायलाय। मानो नों उन्दै समनिफ्रायनो खस्थ' खालामगासिनो दं? मानो नों उन्दै समनिफ्रायनो हाजिरा खामला मावनानै जाबोनांदों? मानोना नों सोलायनो गोसो जायाखै। नों बै हाजिरा खामला मावनायखौनो गावनि खामानि होननानै साननानै लादों। गोदान माबा मोनसे मोजां खामानि मावनो थाखाय नोंहा गोसो जायाखै। बिनि थाखायनो नों दिनैसिमहालागै हाजिरा खामला मावनानै जाबोनांदों। नों गासिबो खामानिखौनो मावनो हायो, खालि नों मावनो थाखाय गोसो जानांगोन। नों गावखौ सोलायनो नांगोन। अरायबो माबा मोनसे गोदान मावनो साननांगोन। अरायबो माबा मोनसे गोदान गियान सोलोंनो नाजानांगोन। गोरबोआव सिमां फिसिनो रोंनांगोन। जा मावनो गोसो माव, गासिबो खामानिखौनो माव। नाथाय नों नोंनि सिमांनि थाखायबो सानसेयाव 1 घन्टा खामानि माव। जायफोरा मुलुगाव देरहासार जादों बिसोर सिमां नुवाखैमोन। बिसोर सिमांनि थाखाय हर सान खामानि मावदोंमोन। बिसोर सिमांखौ हर सान होसोदोंमोन। बिसोरखौ नुनानै सिमाङाबो मेंग्लिनांदोंमोन।